हेलौ गाइस नोंथांमोनखौ दिनै आंनि इउटुब चेनेलाव बराय हरग्रोबाय आरोना गाइस गाइस जोङो माने मामोनलाय सालथे आसोल बैग्रि खाजि जानो नागिरदों बैग्रि बानलु संख्रिजों ज्रोम ज्रोम माथो जाथारदोंब्रा बैग्रि दंफाङाव खनहैनानै बानलु लादों संख्रि लादों आरो बैग्रि दंफां दं ओरैजाय नैजों थांगोन आरोना नै ओरैबायदि हाग्रा जोंना हाग्रा बारिथिंसो जोंना न'आबो होनजायो जेनेबा दसेनो हाग्रा दसेनो टाउन न'आ ओमफ्राय दा जोङो बैग्रि खाजि जाहैसै ना बानलुजों संख्रिजों फैदो लागाव लेट्स ग नायलांबाय था गाइस जानायखौ देखायगोन जोङो माबायदि मजा इन्जय नै ओरैबो दंबावो ओमफ्राय नैजों थांगोन आयु बिमाबो गलाना जादों नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नै बिमाबा आयौ लामाया जोंना बिदिनोसै आरो माथो बुंनो दा बिरलां नों आं बुरजानानै ना मामोनलाय मेथाइया अब्ला गाइस नायलांबाय थादो स' लोगोफोर दा नै ओरै दै मोनफैलायबाय फैदो नै दैया नै ओमफ्राय नै बे दैखौ बारनानै ओरै जिं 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 नै थांनानै नै बैग्रि दंफाङा ओरैजाय दा बारनायाव बबेजों बारबावगोनथाय नैजोंथ' बारनो हानो नङा नैजों बारनो हागोन ओरै फैदो ओइजोंसो आयु बबेजों बारगोन ओइ नै ओरै फैदो ओरै ओइलाय मा दं दैया नै दैया खनसे देखायलाय नै जोंखौ रुफाय दैमा हाजोनिफ्राय फैदों हाजोनिफ्राय ओरै हाजोनिफ्राय फैदों ओइ लागाव र'लै माथो जाथारदों मारखो खादो ओइ मारखो खादो ओरैजाय औ र' आरो खनसेबाव आं फुरा सानदों आरोना मानसिफ्रा इयो ओरैबायदि जोगौमोन आं आखिनिसो जोबावो होनदों नामा आखिनि जोबावो आखिनि गाइस इन्जय ओमफ्राय बैग्रि खाजि जानोसै नायलांबाय थादोलाय नै बै नै मा लामा इयो सिंजों नैजों बारसिगोन बेजों बारनोसै बारनायखौ नायदो आं बारनायखौ माबायदि बारगोन बारनायफोरखौ आखायाव लानांगोन मबाइलखौ जै दाब्लिउ गुस होनोसै माबोरै बारबावगोन बेखौ खेला अभी मजा आएगा ना भिड़ो स' लोगोफोर दा जोंनि बैग्रि दंफां मोनफैबाय आरो ना नै गोमोन दंलाबायो नै आसोला सोबायानो पकेराव खादो एसे बुरजा लाखालाय आंबो खानाय नायनोसै नै इन्जय माने नै आखिनि जाबाय हेल' लुगा जानो थाङा आदार साफायना हरलाय आं न'आव गैयाना बबाव दं लोगोफोरजोंसो दंफैयो आं गोजानाव बेलेगाव बे खोलाथिं इमारजेन्सि नांगौ जादोंलै जोंहा थांनो हागोन नामा नोङो दा हाथ'नाय नङा आङो स' लोगोफोर लाखावनोसै नै बेफोरखौनो खानोसैदां हानिखौ लालालै ना एसे बुरजा लाखानोसै पकेराव सोनानै गाइस नै खानो माथो गोथांबो दंलाबायोब्रा बैग्रि फिथाइ खानोसै भाजि लगायना जानोसै बानलुजों लेमलायलायदों नै माबोरै लेमखो दे इयो ओरै फैलाय गैला फसायासै सानैसो बैसो लालाबायनि हायावबो गैलालै लांजोब्बाय सेंग्राफ्रा गान्जा सुग्राफ्रा दा बिदि बुंनाङा सरि बैयावनो दंमोन दाख्लै अबाव बे गोजौआवनो बिसोरो नैबेयाव बाइकबो दंमोन गंनै मोननो अबाव लोगो मोनखो हा अबाव मा होनदों अबाव लोगो मोननाय बेयावनो इयाव दंमोन बिसोर आं ओरैजाय फैदोंमोन ना इथिंजाय ओमफ्राय नोंखौ माथो होआखै फैदोंब्रा आं थांखानो डाइरेक्ट मा होनदों ओरै फै खेला हायाव बारा गैया बेखौनो लानोसै बेखौनो एसे लासिगोनदां दा जाबाय नोंल' लादो बेफोर मोजांथ' ना जाबायना
थांसै र' जाथ'वाखै बन्द' खालामथ'दों होनबालाय फाइनालि गाइस नै हाजो गाखोनोसै मानखोनोसै ओरै गाखोनानै हनै बावखुंग्रि हाजो आयु ओरै देखायहरलायनै मा नुहुरो ना दैखौ नै ना ओरै ओरै थांगोन जोङो स' गाइस थांगासिनो दायो स' गाइस थांगासिनो नै लामाफ्रा आयु ओरै थांना बै औवाया बेयाव हाबहैना जाहैनोसै जोङो ना हरनि आखाइ थादों लाङो हारसिं बबेयाव इयाव इयाव आंनाव फन हरबाय थाबावदों ओरै लामा दं गाइस ओरै बरियाथार भिउआ जों दाख्लै रिल्स बानायनाय बेयावनो टुडुं टाडाव नै स' गाइस जों थाग्रा जायगायाव सोरबा गथ'फोर दंफैबावो आरोना मानसिफोर हिन्जावफोरसो ना हौवाफोर बायदि मोनदों हिन्जावफोरसो खोमा लांथिया थिया लायबावना दे ओमफ्राय जोंनियालाय मायाव फैनांगोन नालाय जायगा नागिरलागासिनो मोजां जायगा इउ खोला गस्लायाव माबा बाजोब्बाय आंनाव ओमफ्राय बालालै मोजां जागोन दा मानसिफोर फैगोनदां खेला ओमफ्राय सासे मायाव गारनो नागिरबावदों ओमफ्राय फाइनालि गाइस जायगाखौ नायदो नै मा दङ नै मानसिफोर जिरायग्रा जायगाखा आरोना गयबो दं बायदिसिना दङ बरनदो प्लास्टिकआव जमा बरनलाय प्लास्टिक मोनबेसे लाबोदों इसोर दाबो इसोर ना ओरैजाय ना ओरैजाय थानोसै बेयाव जिरायनोसै ना ओंख्रि माबादो आं बेखौनो जानोसै बानलुखौ लादों जमा बरनसै मिथिबाय बैग्रिखौ लगायलाजोबनोसै अबाव दोनगोन आंना गोथांसो नै अबाव दोनगोन इयावनो दोनलै आंनाबो गोथां बारा गैया साफा लेथ्रा जायगा नङाना ओइ जायो इयावनो दोनदो इयाव जमा दोनदो दे होमबालाय जमाब्रा फाग्ला मा बानलुखौबो संख्रिखौबो जमा संख्रिजों बानलुजों ना नैखौ जादो संख्रिखौ मिथिबाय बबेखौ इखौ अ बानलुखौ जमा दोनदो बैग्रिखौ ने बे गयखौ सोरनिमोन इ गया आंनिसो आं लाबोखानाय सिथोबनै खायसिगोना खायद'आ मोजां नों लाबोनायाथ' इनिसो फोराननायमोन बुरिनि खावनानै लाबोबावो बुरिनिखौ रावबो गैया मानसिफोर थाया नामा थायो न'आव गैयाना बरिया खालै बिमाबो जायगाया खिन्थु आथियाव गलाय ना आं जिरायग्रा जायगायानो बानलु गोथां मोननांगौमोनलै बैग्रिया खाथिद्राय जाबायलै जिरनाया बानलु गोथां मोननांगौ फाइनालि गाइस दा नै जिरायबाय जायगाया सायानो सायख्लुमल'खालै बाला नै ओरैजाय सानाहाय नै बरिया जायगायावनो जों थाग्रा जायगायाव गथ'फोर बेलेग मानसि दंफैयोना बेयावसो फैनांबाय नै दलहालायबावो ओरैजाय नै होख्लायसिगोन ना होबायानो होनदो बेजोंसो फैदों नै ओरैजाय आखिनिसो जाबाय माथो जाला सगाइस नै जानोसै नै गोमोनथार नै फोराननाय बेखौ नैबे संख्रिजों ओरै लगायदो नै ओरै नाङा माथो बानलुआ गोरानसो खिन्थु नै गोथां गैबावा बानलु जादो हाथायखौबानो है गोमोनद्राया मोजां नङाना माथो खैजोबो आरो गोखैयाबो माबायाबो गोथाङाबो ना संख्रिखौ आलदा आलदासो जाखानांगौ जानायालाय नांजोबो ना बानलुखौ एफा बुरजा लाबोदों ने देबासो मोजां जागौमोन गोराना खाटारनाक जागा स' लोगोफोर आयु देन्जारलै माथो गोखैथार जाबावनि होमबाबो ओमफ्राय बानलु जानो रोङा नानिया होनदों नामा जाजोबगोन खैबाबो माबाबाबो बानलु गोरानसो खिन्थु उदैयाव सङो गोरान गोथां गैया गोलोमलायनाय दिनै होखावगोन जालागासिनो गाइस बारा गैला दङ बावबो जाजोबथारगोन ना दसे जाबावनोसै
Kawan log gila nama, dong oli.